kasih mungkin dalali khai tanah bupar malu sana tiprani ya kadde. Karena buin topan dalali khai tipu pakai malu sana tiprani ya kadde. जों दिनै ब्लाइखे खादबानि दिनै फनखा जोंनि सिख्ला बदल दक जोंनि जत करबुगनि जारा तंनाय बरना जतना हामबायदो बर दिनै बरनि फानथनाय जोंनि बुबाग्रानि आबो जे आबो मांप्रि सकनाय जोंनि बुबाग्रानि फटोनो जारा बहायके काया बानगै सकनाय आबरनो जे तिनि थासिंगो आं जों खोनाका ससियेल मिडिया बुकिसा नुखा तियारि माइरांगो अमरपुरनि अब वीरगंजनि कन्स्टिट्युन्सिनि आन्डाराव खालायो आबो कायसे तियारि माइरां होननाय आबो थालसारा जेता बांलाबाय साजांमानि आ जागाव बरक बीजेपी सं बरक चिनि बरकनो बीजेपी नि रूप नायनो बरक चिनि बुबाग्रानि जे मांपली आबोनो सकमानि बा फटो सकमानि आबो ब्लाइके खादुमानि तयै जों तिनि तंमालिया आबो ब्लाइके वानसक थाइ बा सालाय थाइ कक दंगो अ जागाव कारण बुबाग्रा जे जागाव चिनि दफानो हामजागै दफानो मोथांना निबागै जे चबा खाइ दंगो उ चबानो केबेंना निबागै दिनै बरक रां रोजागै षড়যন্ত্র खाइजागै बरकनो बिभ्रांत खाइ बुल पटेतलाङै जारा चिनि मोखांले तिप्रासानो बर हाइफानो बर रांनि माया बाय हिंके चिनि जे तिप्रासानि काहाम खाइननो हंके बर केबेङै जेबाबे ताबो परिस्थिति तैरि खाइ अब माने सारा त्रिपुरा राज्य बरक माहायके अन्यरकम परिस्थिति तैरि खाइननि बागै चिन्ताधारा खाइमोनना जों तिनि सेलेंगु होनै जों बरनो तिनि दिक्कार जानांगौ बरनो जों टोटेलि आबोनो जों बरनो हुसियार रुबो जों बाहायके आसुगै तंया जों तिनि हठातके आर्जेन्टके तिनि ताबो 9टा 9:30 बाजिखा हठातके मा खालायखा जों हाइफानो बसखां जों खाना बिसिंगो आबार कायसा जों बिखम मिसल फुनुनाय पुरा करबुग एवं सिलासुरी दुइटा जागानो जों बिखम मिसल फुनुनाय कारण माहायके बर खालायमानि ति जों ब्लाइके खादुखा सारनि प्रजेक्ट सारनि आंनि बुं सन्जय मानिक त्रिपुरा आं सेन्ट्रेलनि एक्स सेक्रेटारि हामबाय अमंखा बजागां खामके म करबुग चिनि करबुग अब बाजार अरसे हठातके आर्जेन्टके मा खालायमानि चिनि सिक्लाराव ब्लाइके बखा दुलायमानि तियै बरनि बखा फाटिना नायखा ओंके आबोनो तियै जों बर जों तिनि बाहायके मा खाया के बर तिनि थुमिया जामिया नाय अमाय परिस्थिति माने कारणे जों तिनि एकदम